खाली गाड़ी भिड़ खाली जानो हाबा थांगो दा गाखोदो थाङो सोर थांगोन न' फैदो थाङो फैदो ओइ सासेजों फैदो सानै फैदो ओइ फैदो ना ओइ गाखोदो थाङोबा गाखोदो दे सानै गाखोनो हागौ साथाम फैदो बै साथाम गाखोनाय फैदो गाखोफैदो बांद्राय माबा हाथ' गाखोदे थाब जागोन साथाम गाखोदो गाखोदो साथाम खस्थ'द्राय जागोनलै दसथायालाय खस्थ'या बिनि थाखायब्रा 10 थाखा मासाजेरा आगा मासाजेरा 10 थाखा लायबारे आगा मासाजेरा दे 10 थाखा ज' थांनाय ना आगा मासाजेरदो नै साथामखौ लाङा जिरायफैदो साथामखौ लांखाया एना थांबायसो नै साथामखौ लाङालै फैदो फैदो नायलाय फैदो बै साथामखौ लाङाना बेनिफ्राय थानांगौ नोंसोरो फै खालि थाङोबा फैदासोबा गैला जाबावसोबा थाबायना थांगोन नामा बिसोरलाय थांनोसै मा मोजां मालाय थाङो नामा साथामल' गाखो जाथारो गाखोनबायलै बिसोर ओलां बिसि गिनिया जाना एकबारे उइटा लुजा दिनजन ओलां थांनो लुबैयो एकबारे आहायना ग्रुपत बिसिना खान्थालाय लुजा बिनिबा थागोनथ' आरो नामाव होनो ओलां थांनो फैदो होनबाय थाब दोनना थाब थांसै फैदो गाखोफैदो दे जिखौ लागोन ना मानो नङाना गाखोदो ओरै फैदो खालि दं नामोन नै औ फैदो खयजन साथाम फैदो ओइ सयजन दालाय जाथ'य निबो माखासे गाखोदोब्रा बाव गाखोदो ना औ दे दे